बे बेलायाव बुंनो गोनाङा बेनो जे बिथांमोना हयथ' मोजाङै स्टाडि खालामाखै बिटिआर रेकर्डआव मा दङ आरो स्टाडि खालामदोंब्लाबो जुदि गोसोआ जुदि प्रि अकुपेसन थाखायो अब्ला बिसोरनि गोसोआ खुनुदिन सोलाया थेवब्लाबो आं आसा खालामदों दिनै बिथांमोना हयथ' सोरनिबा माबायाव फुस्लायनायाव बा सोरनिबा थुनज्लायनायाव बिथांमोना गोरोन्थि सानफ्लांदों बा गोरोन्थि लामा जागोन सानसे बेलासि बिथांमोना बुजिनाय फैगोन आरो दिनै सानफा एफा बुजिनाया जेनेबा रोखानिफ्राय रोखा जाबोनो हमदों जेरै जोंनि आफादगिरि मानगोदेर तरेन बर' बिथाङानो दिनै बिटिआर रेकर्डखौ बिथाङा मदद होबाय आरो बुंदों जे बिटिआर रेकर्डआव जेबो गैया होनब्लालाय मा जानो बहुद माबा माबि दं बेहाय जुदि बेबायदिनो दिनै एसे गाबोन एसे जोंनि बर' थुनलाइ आफादनि मावथिफ्रा हयथ' गुबै बाथ्राखौ बुजिनो हागोन आरो गुबै बाथ्रा आरो बेखौ जेब्लासिमहालागै बुजिया बा बिटिआर रेकर्डआ जेबो इमप्लिमेन्ट जाया अब्ला जोंनि दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद जेखौ नागिरदों गोबां नागिरनायाव जाय जोंनि दाबिफोरखौ आसाम सरकारा सुफुंनो हायोमोन नाथाय सुफुङालाबानो दिल्लीयाव नारथ्रोहरदों गोदो रमान स्क्रिप्टनि मुभमेन्टखौ बेबायदिनो दिल्लीयाव नारथ्रोहरनानै बिदि फेलें खालामदों थिग दानिबो जुदि जोंनि गोबां दाबिफोर जाय जेनेबा स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय सेपारेट डाइरेक्टरेट दानाय बा बर'खौ एस'सियेट अफिसियेल लेंगुवेज बेफोर गासैबो आसाम सरकारानो मावनो हानाय खामानिमोन नाथाय बेखौ बे एकर्डआव लाबोलायनो गोनां जादों आरो जायफोरखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादजों बर' थुनलाइ आफादाव नागिरदोंमोन दिनै बेफोरनो जाफुंनो थांगासिनो दं बिटिआर रेकर्डनि गेजेरजों गतिके बेफोर बाथ्राखौ गोथौयै साननानै बयबो सानसे बेलासे बुजिनाय फैगोन होननानै आं मिजिंथियो बसुमतारी जाय बर'नि माने बयनिख्रुइ मानगोनां होननानै सानोमोन नाथाय दिनै बिथांमोना माने गुबुन आफादसो माने दानानै दिनै आरो फिन माने बिटिआरनि माखासे दफाफोरखौ रिभिउ खालामनांगौ होननानै बुंदों मा बुंगोन बेनि जेबो जाहोन गैया बेहाय बेनि माबायाव देयर इज पलिटिकेल मटिभेसन बिहाइन्ड इट राजखान्थियारि साननाय हनायजों बिथांमोना मावनो नागिरदों बेखौ आरो बेहाय जेबो गोदान माबा बाथ्रा नङा बेयो आरो बिथाङा दाबायदि बैसोआव बेबायदि स्टेजाव दि मोनसे गोदानै बड'लेण्डनि थाखाय आन्दलन खालामनो हागोन आंहा फोथायनाय गैया जास्ट सोरनिबा बेकिंआव आरो सोरनिबा बेकिं होनबा नोंथांमोना हयथ' बुजिखागोन सोरनिबा पलिटिकेल बेकिंआव बिथांमोना बे खामानिखौ मावदों मुङाल' बेलेग नाथाय सोरनिबा पार्टिकुलार मोनसे पलिटिकेल पार्टिनि बेकिं लानानै बिथांमोना बे खामानिखौ मावनो नागिरदों